Good morning, बयनिसिमबो मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। नंगौ नोंथांमोना फार्स्टआवनो क्लिपआव नुदों आङो मोखांखौ देखायना होआखै। मोखांखौ माने आङो एसे ब्लार खालामनानै जाबाय। जोंहा बर'निनो मुंदांखा एक्टर फावखुंगुर लिंसार बसुमतारी बेनिफ्राय फावखुंग्रि हेलेना दैमारी। दा बिथांमोननि फेसबुकआव ओरैबायदि भाइराल सोलिगासिनो दङ मोनसे रिल्स आरोना। दा बिनिनो बागै बुंगोन आङो। बियो फेक ना रियेल? दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। एक्टरफोरनिफ्रायथ' मोनबो रिप्लाइ फैयाखै बियो फेक रियेल होननानै। दा आंनो बुंनो हागोन बियो फेक ना रियेल, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरलायबाय। दा नायलांदो। बेफोरबायदि रिल्स बानायनानै जोंनि बर' समाजाव एक्टर एक्ट्रिस जोंनि उन्दै बिदा फंबाय मा देखायनो सानखो? दा एक्टरफोरखौ बुङाखै आङो, बैसोर इडिट बानायग्राफोरखौ बुंदों। मानो होनबा बियो फेकसो लोगोफोर। नंगौ मोनसे AI नि दारा एबा मोनसे एप्सनि दारा बेफोरबायदि खालामनाया मोजां नङा। सोरनिबा लाइफखौबो जानो हागौ बेफोरबायदि खालामनाया। दा नोंथांमोना जि एक्टर एक्ट्रेसखौ बानायदों जोंनि फेभरेट एक्टर एक्ट्रेसखौ नुदोंना लोगोफोर? नोंथांमोना माबायदि फाग्ला इडिट बानायदों? सोरां बसुमतारी, ओमफ्राय बिथां मनालिसा हाज'वारि, ओमफ्राय फजि आब', ओमफ्रायो जोंहा इथि जाहैबाय सोरां नार्जारि। नोंथांमोना नुखादोंमोन। आरो बेल' नङा, लिंसार हेलेना मोननिल' नङा, जोंहा जाखांफुनाय मनालिसा एक्ट्रेस ओमफ्राय सोरां बसुमतारी बिथांनिबो बेयावनो बानायना होदों आरोना। आरो बेयो रिल्स नंखायामोन दै, बेयो माने फट'सोमोन। बे फट'खौनो माने AI जों एप्सजों माने रिल्स खालामना होदों। दा बेखौ जाय हेंगारदोंमोन डिलिट खालामबानो जाबाय। मानो होनबा बर' समाजाव बेफोरबायदिया मानिजाथावना नङा, माने गाज्रि नुयो आरोना। दा मिन्थिनायफोरासो मिन्थिबाय बेयो इडिट होननानै, आरो मिन्थियैफोराथ' बेखौ सानगोन बेयो रियेल होननानै। बेनिखायनो एसे एक्टर एक्ट्रेस हिसाबै मान सनमानाबो थानो नांगौ। बेनिखायनो बुङो जाया बेखौ शेयार खालामहरदोंमोन बियो डिलिट खालामना लाबानो जाबाय। मोजाङै बुंदों आरोना, नङाबा फेजार जानो हागौ। नोंथाङा जुदि बेखौ डिलिट खालामाबा नोंथांनि सायाव माबा मोनसे राहाबो लानो हानाय माबा दङ आरोना। बेनिखायनो मोजां बुंनायावनो गासिबो नोंखौ कमेन्ट खालामहरदों। आं नुदों कमेन्टफोराव डिलिट खालाम केस जागोन माबा जागोन होननानै। बे खुगा मोजां बुंनायावनो मानिना ला, नङाबा नोंथाङा उनफोराव माबा मोनसे खैफोदाव गोग्लैनो हागौ। बेफोरबायदि जायो आरोना। जोंनि बर' समाजाव बिनो माबा मोनसे एप्सनि लन्च जायोब्ला माबा मोनसे गुबुनखौ नायनानै खालामनो नाङा। जे गुबुन सोरबा हिन्दीफोराव बेफोरबायदिया सोलिगासिनो दङ होननानै बर'फोराव बेफोरबायदि खालामनो नाङा। मानो होनबा गुबुन हारिनिया बेलेग, जों बर' हारिनिया बेलेग। जों बर' हारिनिया माबा मोनसे हिन्दीनि साननानै ड्रेस गानबाबो जोंना बोरैबा जायो। बर' समाजाव माने बेफोरो माबा गैया, एलाउ गैया बायदि जायो आरोना। गासिबो मोनथिखायो माबा मोनसे सोरबा सेलिब्रिटिसा गोरोन्थि मावबा बियो फिसा दायखौनो माने गिदिर खालामो। बेफोरबायदिया जों गोबां नुनो मोनगासिनो। दा बियो गाज्रि दै। माने सोर एक्टर एक्ट्रेसनि बेफोरबायदि इडिट बानायदोंमोन बेखौ दानना लाबानो जाबाय। मानो होनबा गासिबो फेसबुक नाया, गासिबो इउटुब नाया, खामानिजों लोगोसे बेस्थ' थायो। दा सोरबाफोर नुयैया बुंगोन बेखौ रियेल होननानै, मोनथिना मोनैया दा मोनथिनायासो मोनथिबाय। भिडिअ नायनायफोरासो दा फेक होनना बुंदों, बिसोरसो मोनथिबाय। दा बेफोर मबाइल नायिफोराथ' बेखौ सोरनिबा सिगाङाव देनांबो देखायना होयोबा बेखौ रियेल सानगोन आरोना। गासिबो जुगाव फेकआनो सोलिगासिनो, बेफोरबायदि जासिगोन नामा दानि जुगाव? रावबो बुजिला माबाला, खालि भाइराल बेफोरखौल' साननो रोंसै आरोना। दा भाइराल नङाबाबो अलरेडि सोरबा जाखांफुनायखौ लानानै, सोरबा जाखांफुनायखौ मेगन देरनानै बेफोरबायदि खामानिखौ मावबोगासिनो। दा बेफोरो गोरोन्थि। सोरबा सासेया जाखांफुनो नाजानायाव एबा जाखांफुनो हानायाव बेखौ मेगन सानानै लाब गैया। जायबाबो खस्थ' खालामनानै जाखांफुनायाव सानसे साक्सेस जायो। खस्थ' खालामनानै जुदि नाजाबाय थायोब्ला, दा नोंबो नाजा, माबा मोनसे साक्सेस जानो लुगैदोंबा नोंबो नाजा, नोंबो सानसे समाव साक्सेस जागोन। बेफोरबायदि जायो। दा गुबुननि साक्सेस जानायखौ लानानै मेगन देरोबा बेफोरबायदिया जाया। नों गुबुनखौ मेगन देरबाय थागोन, नोंसो हाखराव गोलैबाय थागोन आरोना। गुबुना मेगन देरजानायासो साक्सेस जालांबाय थागोन। बेनिखायनो जाय जि मावदों बेखौ खोमा होनो नाङा, मेगन होआलासिनो नों गावनि खामानिखौ मावनायानो मोजां। बेफोरबायदि जायो। दा बेनिखायनो बुङो बेफोरबायदि जानला मोनला खालामनायाबो मोजां नङा।
जोङो फेसबुकाव नुगासिनो सोरबा एक्टर एक्ट्रेसनि नंखायखौनो नंगौ खालामना होनाय फट'खौनो रिल्स खालामना होनाय बेफोर मोजां जायाखै दै दा बाथ्रायाव ओंखारलांनाय बायदिब्ला आङो भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर बांद्राय बुंलायलायला कमेन्टआव गोबां मानसिया हरगासिनो रियेल नामा होननानै नङा बियो रियेल नङा फेकसो आरोना जोङो नुदोंमोन सानैसो मानसिखौबो माने जेब्ला नोंथांमोना नुदों नुवाखै मिथिला आं नुदोंमोन इउटुबाव मुकेश आम्बानीजों बिनि बिहामजोजों माने किस खालामना होनाय बेखौ गोबां शेयार जादों बेबो गोबां लासि सिंनि बाथ्रा खालामना होदों माने बिहामजो आरो गावनि बिफाजोंनो किस खालामनाय मा बेफोरथ' जोबोद लाजिनांथाव दा बेफोरखौथ' मुकेश आम्बानीया नुनो थाङाखै नायनो थाङाखै दा गोबां पाब्लिकआसो नुदों दा जायफोरा बेंग्रा बेंग्रि बेखौथ' इडिट होननानै सानाखै बेखौथ' रियेलसो सानदों दा थिग बेबायदिनो जायो जोंनि बर' समाजावबो गोबां बुजियै मानसि दोङो आरो बेफोरबायदि रिल्सखौबो साननाय मानसि दोङो आरोना बेनिखायनो सोरनिबा लाइफखौबो जानो हागौ बेफोरबायदि खालामनाया सोरनिबा जिउखौबो खोमानो हागौ आंनि बुंनायाव आरोना नोंथांमोना जि सानो सानबानो जाबाय दा कमेन्ट खालामना बुंहरदो बे इडिट खालामनायनि सायाव नोंथांमोना मा बुंनो गोसो एबा एक्टर एक्ट्रेसआथ' रिप्लाय हराखै जानांगौ बिथांमोनाबो गाज्रि मोननानै थादों बेफोरबायदि खालामनायनि थाखाय दा बेथ' जेबो भाइराल नङा सिम्पलि माने किस खालामनाय आरोना थेवबाबो लासि सिंनि बाथ्रा जायो दा बिसोरो एक्टर एक्ट्रेस बिदा बिनानाव हिसाबै बिसोरो मुभि फिल्म मिउजिक गायो दा बिदा बिनानाव हिसाबै बिसोरो बेखौ किस खालामनायखौ इडिट बानायना होबा लासि सिंनि बाथ्रा जायो नालाय बेफोरबायदि आरोना दा फजि बसुमतारी बिथांजों सोरां नार्जारिमोन खोमा किस खालामनाया दा बिसोरथ' आब' फजियाथ' अलरेडि जुलि जाखाबाय दा बे फंबाय बिब'जों किस खालामनाय बेफोरबायदि ससियेल मिडियायाव हेगारना होयोबाथ' लासि सिंनि बाथ्रा दा बैफोरबायदि जायो आरोना बिब' फंबाय बेफोरबायदि खालामनो मोना माने गेदेर उन्दै नायनाय जायो आरो लासि सिंनि मान सनमाननि खोथा दङ आरोना बेफोरबायदिया माने मिम्स बानाय जाया आरोना मिम्स बानायनायबो फ्राद दोङो माने गाव आखाइजों लिरनानै टेक्स्ट खालामनानै माने फानि गुबुनखौ मिनिहोनाय मोनसे मिम्स दङ आरोना दा बेफोरखौ खालामनांगौ बेफोरबायदि गुबुननि माबाजों माने बेफोरबायदि लासि सिं टाइपथि खालामनो नाङा मानो होनबा मिम्सआबो गोबां भाइरेल जायो फेसबुकाव गासिबो नायनाय जायो गेदेर उन्दै गासिबो नुखायो फेसबुकखौ बेनो आरोना मिम्सआ मोनसे माबा जाहैबाय मानसिफोरखौ इन्टारटेनमेन्ट बानायनाय मानसिफोरखौ मिनि खुसि लाखिनाय सोरबा दुखु दोङोबा मिम्स बैफोरबायदि टाइपनि मिम्सखौ बानायनांगौ आरोना मानसिफोरनि गोसोखौ माने खुसि लाखिनाय इन्टारटेनमेन्ट खालामना लाखिनाय दा बेफोरखौसो मिम्स बुङो गावनि आखाइजों टेक्स्ट लिरनानै शेयार खालामनायखौसो मिम्स बुङो आरोना ओमफ्राय इम'जिजोंबो खालामनो हायो नाथाय सोरखौबा गुबुननि सोरबा सेलिब्रिटिसखौ मजाक खालामनाय फाल्टु खालामनाय दा बेफोरखौ मिम्स बुङो आरोना बेफोरो गिथावना लामाथिं थाङो एबा गावनि लाइफखौ जानाय लामाथिं थाङो आरोना दा बेखौ बुजियै सोमजियै खालामनाया मोजां दा बेखिनियानोसै अब्ला नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनगोन बाय बाय